এতিয়া বিটিআৰত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ নীতিৰ কথাও কয় আৰু এইফালে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড পলিচি সেইটো কথাও কয়। দুটাটো নহ'ব, এখন আইনৰ আওতাত আহিব লাগিব। হয় 6 শিডিউল এৰিয়াৰ গভৰ্ণমেণ্ট বা বিটিআৰ প্ৰশাসনৰ আধাৰত এই কথাটো কৰিব লাগিব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব। আমি যোৱাকালি মাৰ্ঘেৰিটাতো আপোনালোকে দেখিছে যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আমি আহোম, মৰাণ, মটক, কোচ ৰাজবংশী সকলোকে আমি সমান অধিকাৰ দিছোঁ। रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय थाबाय। नोंथांमोना बयबो नुखादों जानो हागौ जागायजेननायाव इन्ट्र' भिडिअ'आवहाय दिनैनि भिडिअ'नि टपिकआ माबायदि जालांगोन। दिनै जों सावरायगोन हारिनि थामोनथा आरो मोनथाय आरो जोंनि नांबोनाय मोनथायखौ दिनै जों एसेबाबो गोहोगोरा जानो हाबाय, नाथाय बियो दिनै गोमाफिननो नाजादों नामा, गोमाफिननो हमदों नामा, जोंनिफ्राय सेख'नानै लाफिननो नाजादों नामा बे गोहोखौ। जोंनि बिजेपिनि बे दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ खोनासङोब्ला नोंथांमोना थारैनो बुजिगोन आरो ना, हमदां हागोन। आरो मोजाङै खोनासं लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोन। आरो आं बेखौबो बुंनो सानदों, दिनै बिजेपियाव जाय मानसिफ्रा जोंनि बर' हारिनिफ्राय हाबनानै लिडार दैदेनगिरि जानानै दङ, नोंथांमोना एसे सांग्रां जानाया मोजां आरो गावनि हारिखौ साननाया मोजां आरो ना। दिनै नोंसोरो हारिनि गेजेराव गेदेर गोरोन्थि मावोब्ला हारिया नोंसोरनि जोलैनि सायाव, नोंसोरनि न'खरनि सायाव माबायदि गाज्रि मोननाय आरो दुखुआ नोंसोरनियाव सावा थागोन बेखौ सानना नायदो आरो ना। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोदो मा आरो दिलीप शइकिया मा बुंदों दिनै 6 शिडिउल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयावहा नायलांदो भिडिअखौ। ভূমিৰ অধিকাৰ লৈ দেশত যেহেতু লেণ্ড ছাবজেক্টটো ষ্টেট ছাবজেক্ট আৰু 6 শিডিউল এৰিয়াত লেণ্ড ছাবজেক্টটো 6 শিডিউল যি গভৰ্ণমেণ্ট সেই গভৰ্ণমেণ্টক হস্তান্তৰ কৰা হৈছে। এতিয়া দুটা বিষয়, এটা হ'ল 6 শিডিউল এৰিয়াৰ লেণ্ডৰ তেওঁলোকৰ যিটো ভূমি নীতি আৰু যিটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ যিটো নীতি, এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ নীতি বা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ নীতি। এতিয়া বিটিআৰত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ নীতিৰ কথাও কয় আৰু এইফালে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড পলিচি সেইটো কথাও কয়। দুটাটো নহ'ব, এখন আইনৰ আওতাত আহিব লাগিব। হয় 6 শিডিউল এৰিয়াৰ গভৰ্ণমেণ্ট বা বিটিআৰ প্ৰশাসনৰ আধাৰত এই কথাটো কৰিব লাগিব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব। আমি যোৱাকালি মাৰ্ঘেৰিটাতো আপোনালোকে দেখিছে যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আমি আহোম, মৰাণ, মটক, কোচ ৰাজবংশী সকলোকে আমি সমান অধিকাৰ দিছোঁ। গতিকে সময়ৰ লগে লগে আমাৰ অসমীয়া বা ভাৰতীয় খিলঞ্জীয়া মানুহখিনিৰ ক'তো অসুবিধা হ'ব নালাগে আৰু আইন তেনেকৈ আমি নিৰ্মাণ কৰিব লাগে। মই সেইটোকে কৈছোঁ যে বেদখলো দুটা, খিলঞ্জীয়া মানুহ থাকিলে এইটো আমি বেদখল বুলি নাভাবোঁ। যিসকল বাংলাদেশৰ পৰা আহিছে তেওঁলোককহে আমি বেদখল বুলি ভাবোঁ। এইবিলাক মই ভাবোঁ যে লাহে লাহে ঠিক হৈ যাব। এবাৰ বিজেপিৰ ভাল পজিশ্যন হ'লেতো চব ঠিক হৈ যাব। আমি যোৱাকালি মাৰ্ঘেৰিটাতো আপোনালোকে দেখিছে যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আমি আহোম, মৰাণ, মটক, কোচ ৰাজবংশী সকলোকে আমি সমান অধিকাৰ দিছোঁ। গতিকে সময়ৰ লগে লগে আমাৰ অসমীয়া বা ভাৰতীয় খিলঞ্জীয়া মানুহখিনিৰ ক'তো অসুবিধা হ'ব নালাগে আৰু আইন তেনেকৈ আমি নিৰ্মাণ কৰিব লাগে। মই সেইটোকে কৈছোঁ যে বেদখলো দুটা, খিলঞ্জীয়া মানুহ থাকিলে এইটো আমি বেদখল বুলি নাভাবোঁ। যিসকল বাংলাদেশৰ পৰা আহিছে তেওঁলোককহে আমি বেদখল বুলি ভাবোঁ। এইবিলাক মই ভাবোঁ যে লাহে লাহে ঠিক হৈ যাব। এবাৰ বিজেপিৰ ভাল পজিশ্যন হ'লেতো চব ঠিক হৈ যাব। আমি যোৱাকালি মাৰ্ঘেৰিটাতো আপোনালোকে দেখিছে। खोनाबाय जानो हागौ ना दिलीप शइकिया मा बुंदों, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङाबा 6 शिडिउल मोनसेखौ नागारनानै मोनसेखौ लाथारनांगोन बेबायदि बिटिआरखौ लानानै टारगेट खालामगासिनो दे। बिटिआर आरो बर'नि मोन्थायखौ लानानै नोंथांमोना बे भिडिअ खोनाखाबाय जानांगौ माबायदि बाथ्राफोरखौ बुंदों दिनै। आरो मामायाबो मा बुंदों, कोच राजबंशीफोरखौबो लाफालायलांदों आरो ना बेयाव समान मोन्थाय होनायनि सायाव जोंनि बिटिआरआव बिटिसिआव। स' बिदिब्ला जोंनि मुंख्लंफोरा बैसोरनि थाखायबो गावनि जिउखौ बावनो गोनां जाबाय नामा, कोच राजबंशी आरो गुबुन नन ट्राइबेलफोरनि थाखायबो जोंनि हारिनि अनगायैबो गुबुनफोरनि थाखाय बावनो गोनां जाबाय नामा।
बेबायदि जानानै दङ। जोंनि बर'फ्रा गुबुननि मोन्थायनि लागैबो नांनानै गावखौनो बावसोमनानै लानो गोनां जाबाय नामा दिनै। थ' जोंनि जेसेबां मोन्थायफोर दङ बेखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ मा खालामनो सानदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा खालामनानै मा कायदा खालामनानै जोंनि गोहोफोरखौ सेनानै लांफिननो नाजादों, बिनि खुगानि बाथ्राफ्रा बिसोर लाखुमानो हायाखै, दिनै ओंखारगासिनो बेरखांगासिनो दङ। जिहेथु बिसोरनो गावसोरनि मानसिनि गुबुन नन ट्राइबेलनि भटखौ नांगौ, बेखायनो बिसोर नन ट्राइबेलखौ बुरखायनो गोनां जादों दिनै। आरो जोंनियाव फैयोब्ला जोंनि लागै बिराद मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुंफ्लागोन। सांग्रां जादे, आं दिनै बुंदों बिजेपियाव जेसेबांखिनि जोंनि बर'नि लिडारफोर दं ओंखारजोब आरो बिजेपिखौ आउट खालाम जोंनि बिटिआर बिटिसिनिफ्राय आरो गोहो गैयै खालाम। जोंनि ट्राइबेल मानसिया बिसोरखौ हेफाजाब खालामाब्ला बिसोरहा जोंनि बिटिआरआव बिटिसिआव जेबो गोहो गैखाया आरोना। जों बेखौ रायजो राजा बर'नि दैदेनगिरि गासिबो मिथिखागौ आरोना दिनैनि दिनावहाय। स' भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन। दिनै नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्राया दिनै स्टेट गभर्नमेन्टनि दैदेनगिरि बिजेपि लिडारफोरनिफ्राय ओंखारगासिनो दं। कमेन्ट खालामदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामना हो। सोरबा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे जों खौसे जानानै आरो गोहो गोरा जानानै जोंनि मोननांगौखौ जों गोख्रोंसिन खालामनायनि गेजेरजों मोनसे आलादा रायजोखौ जों मोननो हानाय बायदि आरोना। थ' जै बर' हारिनि जै लोगोफोर, एसेयावनो फोजोबबाय, बाय।